Ados Channel Sadimari. Asa खालामदों आदा आबौमोन बयबो मोजाङैनो दङ एन्ड आंबो मोजाङैनो दङ आरो आं दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोदों थ' आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आं दिनैहाय आबौनो माने ओंखाम हैनो नागिरदों आरोना बिनि सिगाङावनो आं ओंखाम जाना लाग्रोनोसै नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नै गाइस बे फानलु फब्रा दाहाय आं बे बाथोन जागोन फानलु फब्रा बाथोन जागोन आङो जोबोद गोथाव मोनो फानलु फब्रा बाथोनखौ आंना ओंखामा सफैबाय आं मा मैगं हायदों बेखौ खिन्थानोसै आङो बे जाहैबाय फानलु फब्रा गैयाबाथ' आंहा जाखाया ओंखामानो गोथाव मोनखाया आङो फानलु फब्रा जाबासो आं गोथाव मोनो ओंखामखौ आरो नैयो लाब्रा आरो बियो मैथ्रु बिबार अनलाजों नाजों बियो कफि भाजी भिन्दी फ्राय एन्ड फिश फ्राय एन्ड बियो जाहैबाय दाउदै बयल दों ब्लेक पेपार दों होदों एन्ड बियो जाहैबाय पियाज एन्ड बियो जाहैबाय आंनि फेभरेट फान्थाव भाजी थ' जानोसै आङो वाव टेस्टि मैगंथार लोगोफोर दायो आं ओंखामखौ जानोसै Islam जाजोब्बाय माने टेस्टिथारमोन आरोना ओंखायनो आं जाजोबफ्लांबाय आरो उदैयानो बेरफुगोन बायदि मोनलायबाय आंना दायो आं जाखांनानै आबौनो ओंखाम हैनोसै नायलांबाय थादो भिडिअखौ हाय गाइस दायो आं आबौनो ओंखाम हैनो नागिरदों थ' जाहा आबौआ सेकेन्ड मेकार होयो थ' आं आबौनि दुखानखौबो देखायनोसै नायलांबाय थादो भिडिअखौ वाव जोबोद मोजां हायदों मोजां मोनदों गाहाम मोनदों खामाखौ मा दोङो बेदर दोङो हो बेदर ना दोङो ना मा मैगंमोन मा मैगं माबा मैथ्रु बिबार अनला Amul so tasty
frisbee आङो माजाफोरनिफ्राय बेखौ गोथाव मोनसिनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ बोरै मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव होनहरनो दाबाव आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव तब तक के लिए बाय बाय स्टे सेफ स्टे होम बाय